सीमा हाइदर सचिन मीना बेबायदि नामफोरखौ नोंथांमोना थारैनो ससियेल मिडियाजों लोगोसे गासैबो नेशनेल निउज मिडियाफोराव नोंथांमोना नुगासिनो थादों। प्रिन्ट मिडिया, पेपार मिडिया, भिजुअल मिडिया गासैयावबो नोंथांमोना नुगासिनो थादों। आरो बिथाङा सोर? सीमा हाइदरा सोर? सीमा हाइदर बा सीमा गुलाम हाइदरा सोर? आरो गुलाम हाइदरा सोर? सचिन मीनाया सोर? माबादि जों जायखौ खोनाबोदों लाभ इज ब्लाइन्ड, लाभ इज लस्ट, लाभ इज ए बटल अफ पयजन बायदिसिना रावजों खोनाबोदों। लाभआ ओरैबायदि खाना, बेयो ओरैबायदि पावारफुल, ओरैबायदि गोहोगोरा, बेयो माखासे हादरनि सिमाखौबो बारनानै बबेबा हादराव हाबहैनो हायो। मोजां मोननाय मानसिखौ जायखिजाया सिमाखौ बारहोनानै बबेबा हादरसिमबो थांहोनो हायो। आरो बेनिनो मोनसे फोरमान नामा सीमा गुलाम हाइदरा जाबायदि मोनब्रै हादरनि सिमाखौ बारनानै जोंनि भारताव सफैदों, बे जोबोर आसरित। नोंथांमोना बेनिनो मोनसे स्टोरी खिन्थानो थांदों आरो बे स्टोरीखौ नोंथांमोना थारैनो निउज मिडियाआव नुगासिनो थादों। फ्रेन्ड्स, नोंथांमोना आंनि रावजों बेखौ बुजायनानै नाजागोन। आरो बिथाङा माबोरै भारताव एन्ट्रि खालामखो, मा बिथाङा ISI नि जासुस, मा बिथाङा पाकिस्तान आर्मिजों दैथायहरजानाय सासे जासुस, सासे संगालि, मा बियो हानि ट्रेप खालामनानै सचिन मीनाखौ बेबादि फासायनानै हाबा जाफ्लानानै इन्डियाआव एन्ट्रि खालामदों। मानोना नोंथांमोना थांनाय समफोराव नुबाय थादों जोंनि DRDOनि सानै साइन्टिस्टआबो बेबादिनो हानि ट्रेपनि केसाव गोलैनानै जेलाव दङ। आरो बावैसो सिगां सासेबाव जोबोर सिनियर मोस्ट साइन्टिस्टआबो पाकिस्तानी ISI एजेन्टनि हानि ट्रेपआव गोलैनानै बेबादि जेलाव थांनांगौ जादों। आरो सिगांबो ब्राह्मस मिसाइलजों रिलेटेड थानाय सासे सेंग्रा साइन्टिस्टआबो, गोल्ड मेडालिस्ट साइन्टिस्ट सासेयाबो बेबादिनो हानि ट्रेपआव गोलैनानै दासिम जेलाव दं। आरो नोंथांमोना थारैनो निउसाव बेखौ नुदों जानांगौ, सासे पाकिस्तानी बेबादि ISI आर्मिनि ISIनि एजेन्ट सासे सिख्लाजों हानि ट्रेप खालामजानानै, माने बिथाङा हम मिनिस्ट्रियाव साख्रि मावो आरो बिथाङा दा पुलिसनि एरेस्टआव, पुलिसनि कन्ट्रलाव दङ आरो गोबां पुछताछ सोलिबाय थादों। मा बेबादिनो सीमा गुलाम हाइदराबो सासे पाकिस्तानी एजेन्ट। बेनि सायाव उत्तर प्रदेशनि पुलिसाबो, दिल्लीनि पुलिसाबो बा हादरनि गुबुन गुबुन बेबादि स्पाइ एजेन्सिफोरा, संगालि आफादफोरा, संगालि संगठनफोरा बिथांनि सायाव माखासे जाज खालामबाय थादों। नाथाय सीमा गुलाम हाइदरा ओरैबायदि बाथ्रा बुंदों, नांगौबा इन्डियानि जेलाव थागोन नाथाय माब्लाबा पाकिस्तानाव थाङा। फ्रेन्ड्स, नोंथांमोना आं बिनि सायावनो स्टोरीखौ खिन्थानो थांदों। बे माबोरै प्रेमा जानाय, माबोरै लोगो मोननाय सचिन मीनाखौ, आरो माबायदि इन्डियाआव एन्ट्रि खालामनाय, बेनि सोमोन्दै नोंथांमोना खिन्थागोन। फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव। जोबजासिम नायोबा नोंथांमोना बे मोनसे फिल्म बायदि स्टोरीखौ थारैनो बुजिनानै मोनगोन। सीमा गुलाम हाइदरा बुंनाय बादिब्ला बिथाङा पाकिस्ताननि सिन्ध प्रान्तनि थागिबि सुबुं, नाथाय बिथाङा हाबा जानानै कराचियाव थायोमोन। माने बिथांनि स्टोरीया ओरैबायदि, बिथाङा सिन्ध प्रान्तनि सासे सुबुं आरो बिथांनि नखराव बिमाबो गैलिया, बिफाबो गैलिया, थैजोब्बाय। बिफं दं, बिनानाव दङ। बिफङा पाकिस्तान आर्मियाव साख्रि मावो बेबायदि मिथिनो मोन्दों। बिथाङा गुलाम हाइदरखौ माबायदि लोगो मोननाय, बिथांजों माबायदि हाबा जानाय, बेनि स्टोरीयाबो जोबोर इन्टारेस्टिं। 2014 मायथाइयाव बिथांनि फनाव मोनसे मेसेज फैदोंमोन, लोगोसे कलबो फैदोंमोन। माने रं नाम्बार होननानै बुंदों बेखौ। उनाव कल बेक खालामफिननायाव बै मानसिया हमाखैमोन। नाथाय उनाव दसे समनि उनाव बै सुबुङा फिन फन हरफिनदोंमोन आरो बै फन हरनाय सुबुङा रावबो नङामोन, गुलाम हाइदरमोन। गुलाम हाइदरा बेबायदि फन हरनानै लासैनो सानैबो सावरायनाय जाबाय। बाथ्रा रायलायनायावनो बेयो प्रेमाव सोलायलांदोंमोन, मोजां मोननायाव सोलायलांदोंमोन। उनाव हाबानि बाथ्रा फैनाय समाव नाथाय नखरा राजि जायाखैमोन। नो डाउट मोन्नैबो नखरा बेलसमोन। नोंथांमोना बेलचिस्ताननि बाथ्राखौ मिथिगौ। बे बेलचिस्तानाव पाकिस्ताननि आर्मिफ्रा ओरैबायदि माने एटाक, ओरैबायदि माने गिलु बालु अत्याचार खालामो सुबुंफोरनि सायाव। बै बेलचिस्ताननि सानैबो बेलच सुबुं। आरो नाथाय बेबायदि मोजां मोननायखौ, पसन्द खालामनायखौ हाबा होनायनि कालसारा पाकिस्तानाव जोबोर रेयार। मानोना पाकिस्तानाव जोबोर धोनि थाखोनि सुबुंफोराल'सो बेबायदि हाबा जानो हायो। बाखि गामि एरियानि सुबुंफोरखौ जों खौराङाव मिथिनाय बादिब्ला बेसेबां रियेल बुंनो हाया, बे बाथ्राया गोरोन्थिबो जानो हागौ, जिहेतु गुबुन हादरनि बाथ्रा। नाथाय जों खोनानायाव मिथिनायाव बेबायदि पाकिस्ताननि एरियायाव, गामि ओनसोलाव बेबायदि पसन्द खालामनानै हाबा जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेबादिनो नाथाय मोन्नैनिबो नखरा मानियाखैमोन। नाथाय जोबनायाव ओरैबायदि मोनसे थासारियाव, मोनसे थांखियाव फैबाय, सीमा हाइदरा बिनि फारसे खारलांगोन आरो खारलांनानै बेबायदि खारसननानै हाबा जागोन। जोंनि आसामनि रावाव बेखौ खारसननाय होनगोन, नङा होमबा? बेबायदि खारसननानै जोबनायाव हाबा जायो। नाथाय जेब्ला गुलाम हाइदरा
बेबादि सासे असिनाखि सिख्लाखौ बेबादि समाजनि जेबो आदेश मोनालासे न'खरनि जेबो गनायथि मोनालासे बेबादि लानो थांनायाव गामिनि मानसिफोराबो बेखौ प्रटेस्ट होदोंमोन नाथाय जोबनायाव मोनसे लकेल कर्टआव थांनानै बिसोरो कोर्ट मेरेज जायो बेबादि माने खौराङाव जों मिथिदों नाथाय सीमाया बुंनायजों लोगोसे आरो जों दा इनफरमेसन मोननायजों लोगोसे बेयो एक्जेक्ट गोरोबनाय नङा मानोना सीमाया बे हाबाखौ बुंदों जर जबस्ति हाबा होननानै बुंदों माने जोबनायाव ओरैबायदि जाहैबाय कर्टनि आदेश मोननानै सानैबो हाबाखौ जानो हाबाय आरो मोननैबो न'खराबो बेखौ गनायनानै लानो गोनां बाध्य जाबाय बेबादि खौराङाव ओंखारनानै फैदों बे जाबाय समनि गेलेनाय बै समाव मा जादोंमोन पाकिस्तानाव मा जादोंमोन बे जाबाय सीमा हायदरनि बुंनाय नाथाय गुलाम हायदरनि बुंनायजों आरो बिथांनि बुंनायजों माखासे बिथिङाव अख्रां पाताल डिफारेन्स दङ नाथाय बे डिफारेन्सआ बेसेबां रियेल बेखौथ' जाज खालामनायनि उनावसो मिथिगोन भारतनि एजेन्सिफोरा बिथांखौ जाज खालामबाय थादों दा स' दासिम मिथिनाय बादिब्ला बेबादि बिथांनि हाबाया आरो लोगोफोर नोंथांमोना सानदों गुलाम हायदरालाय बबेनि पाकिस्ताननि बबे बाहागोनि गुलाम हायदरा जाबाय पाकिस्ताननि जेक'आबादनि बे मुंखौ थारैनो जायफोरा फरायदों बेथ' खोनादों मानोना जेक'आबादा जाबाय बुहुमनि मादाव बयनिख्रुइ गुदुंसिन जायगानि मादाव मोनसे माने नाम्बार 1आवनो थायो प्राय बियो स' जेक'आबादनिमोन गुलाम हायदरा आरो बे जेक'आबादावनो थांनानै खारसनहैयो सीमा हायदरा नाथाय उनाव गोबाव साननि उनाव मा जाहैबाय ओरैबायदि मोनसे अर्डार होबाय माने समाजनि बेरेखायै बेबायदि हाबा जानायखौ बांद्राय सनमान होआ पाकिस्तानाव बिनिखायनो गोबां अत्याचार खालामो बायदिसिना खालामो बिनिखायनो मोनसे टारगेट लानायसै सीमा हायदरा माने बे जाबाय गुलाम हायदरनि बुंनाय सीमा हायदरा मोनसे आदेश होबाय गुलाम हायदरखौ जे कराचियाव थांनानै थाहैनो उनाव कराचिनि मोनसे जायगायाव भारा लानानै थाफैयो बिथांमोना कराचिया जाबाय जोबोर गिदिर मोनसे बिजनेस सिटि पाकिस्ताननि बे कराचियाव मोनसे जायगायाव थाफैयो आरो बे कराचियावनो गोबाव समहालागै थायो आरो बेबादिनो 2019 मायथाइहालागै बे जाथाया माने बिदिनो नांलाय समलाय बेबायदिनो न'खरा सोलिबाय थादोंमोन नाथाय 2019आव ओरैबायदि जाबाय माने गुलाम हायदरनि बुंनाय बादिब्ला जे बिदेशआव थांनांगो खामानि मावनो बेबायदि हौवाखौ आदेश होयो मानो होनबा न'खरा दुखिया उनाव सीमा हायदरनि थिननायावनो गुलाम हायदरा सौदी आरबियायाव राजमिस्ट्रिनि खामानि मावनो थाखाय थाङो आरो जि साननिफ्राय सौदी आरबियाव थांदों बै साननिफ्रायनो खनसेबो गिदिंनानै फैफिनाखै बे जाबाय सीमा गुलाम हायदरनि बुंनाय नाथाय गुलाम हायदरा बिदि बुङाखै गुलाम हायदराथ' बुंदों बेबायदि जेबो नांलाय खमलाय जायाखै तालाक जायाखै माबा जायाखै ट्रिपल तालाक जायाखै बेबायदि बुंदों नाथाय सोरनि बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ रावबो बुंनो हाया बे जाबाय गासैबो पाकिस्तानाव जानाय जाथाय बे जाबाय सीमा हायदरनि बुंनाय जाथाय बे जाबाय सीमा हायदरा बुंनाय बाथ्राफोर स' जों मिथिया नाथाय 2019नि उनाव बेबायदि थांनायनि उनाव दिनैसिम खनसेबो गिदिंनानै फैफिनाखै खमसे खम 3.5 बोसोर जाबाय 3 बोसोर खावसे जाबाय दिनैसिम गिदिंनानै फैफिनाखै सौदी आरबियानिफ्राय लोगोफोर सौदी आरबियाफोर बायदि हादराव ओरैबायदि नियम दङ बैफोर हादराव जायफोर सुबुङा बेबायदि खामानि मावनो थांगोन बिसोरखौ मोनसे कन्ट्रेक्ट लायो बबेखानि बै कन्ट्रेक्ट हिसाबै गोबाव सान बेयावनो थानांगोन माने कन्ट्रेक्ट लायाबा बैहाय खामानिबो मावनो मोनाबादि बिदेशिफोरा आरो बै कन्ट्रेक्ट हिसाबै 10 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर बेबायदि थाखानांगोन बिनि उनावसो नोंथाङा फैनो मोनगोन बेबायदिबो रुल्स थायो जानो हागौ बेबायदि जेंनायावबो फासिदों खोमा बेबायदि आं बुंगोन स' बेबादि बिथांमोननि बुंनायनि ओंथिया बेबायदि जानो हागौ नङाबो जानो हागौ कराचियाव जेक'आबादनिफ्राय मानो फैनो गोनां जाखो बेनि रिजनखौ आं ओरैबायदि सानो मानोना जोंनि इन्डियायाव जाबायदि पन्सायत जयो गामियाव गामि गाहायफोरा जाबायदि गावबुराफोरा जाबायदि मिटिं खालामनानै डिसिसन लायो पाकिस्तानावबो बेबायदि मानोना पाकिस्तान आरो इन्डिया बांलादेशथ' मोनसे हादरनिफ्रायनो जोनोम जानाय ना इंराजफोरा खनसेनो मोनथामबो हादरखौ गारनानै थांदों बबेखानि मोननै हादरखौ गारनानै थांदों उनाव बांलादेशआ जोनोम जादों स' खायसे नियम नितिफोरा फ्राय एखेयानो स' इन्डियानि बायदि बेबायदि पन्सायत जयो आरो बे पन्सायत जनायाव मा जाबाय माने गुलाम हायदरखौ दायनिगिरि खालामो बबेखानि सीमा गुलाम हायदरा बेवहाय दायनिगिरि जायाखैमोन आरो माखासे जरिमाना होनो गोनां जायो बै गामिनि पन्सायतआव आरो बेनि गासैबो जरिमानाखौ होदोंमोन सोरो गुलाम हायदरा माने सीमा हायदरनि हौवाया माने गिबि फिसाय होनना बुंगोन आङो बिनिखायनो जानो हागौ बेवहाय थांना थानाया एसे गोब्राब जानायसै नाथाय उनाव मा खालामबाय बेबायदिनो कराचियाव फैबाय आरो नोंथांमोना सानदों कराचियाव हौवा हिन्जावल' फैदोंमोन नामा नङा कराचियाव सीमा हायदरा गावनि बिफाजों लोगोसे आरो बिमायाथ' सिगांनो थैखादों बेबायदि बुंदों गावनि बिफंजों लोगोसे बिनानावजों लोगोसे माने फैफादोंमोन स' बेबायदिनो फैयो उनाव समजों लोगोसे मा जाबाय 2019 मायथाइयाव सीमानि बिफङा पाकिस्तान आर्मियाव साख्रि मोननायसै आरो बे पाकिस्तान आर्मियाव बेबायदि फंबाया साख्रि मावो होननायनिफ्रायनोथ' इन्डियानि स्पाइ एजेन्सिफोरा आरोबाव बांसिनसो गिबावबाय मा बिदिब्ला पाकिस्तान आर्मिनि ISI नि स्पाइथ' नङा बियो
मा इन्टेलिजेन्स एजेन्सिनि सुबुंथ' नङा बियो स' बेबायदि मोनसे गिनाया सोमजिखांदों बेनिखायनो जोबोर गिलु बालु जा सोलिबाय थादों दा सीमा हायदरनि सायाव सीमा गुलाम हायदरनि बुंनाय बादिब्ला जेब्ला 2019 मायथाइयाव सौदि आरबियाव थाङो अब्लानिफ्रायनो गुलाम हायदरा माने गाज्रि बेबहारजों बेबायदि फन खालामो आरो बिनि सिगांबो बुयोमोन न'आव थानाय समावबो बुदलाय बुसि जाबाय थायोमोन बेबायदि बुंदों आरो लोगोसे जेब्ला सौदि आरबियाव थाङो बिनि उनाव फन खालामबाबो मोजां बेबहार खालामामोन सनमान होआमोन हिनजाव बायदि सानामोन आरो गोबां बार तालाक होदों मानोना पाकिस्तानाव ट्रिपल तालाकनि हेंथाय आयेनथ' दङ होनना जों मिथिगो नाथाय बै आयेनखौ रावबो मानिया बै हादराव मुल्लाफोरनिसो आयेन सोलि बेबायदि बिथा बुंदों स' बे बाथ्राखौथ' जोंबो मिथिगौ पाकिस्तानाव मुल्लाफोरनिसो मुस्लिम धोरोमारिफोरनिसो आयेन सोलियो स' बेबादिनो मा जाहैबाय गोबां नांलाय खमलाय बिसोरनि गेजेराव अनलायनाय गैयै जाबाय माने बिलकुल माने हारसिं जाहैबाय आरो लोगोसे बिफायाबो समजों लोगोसे थैलांबाय आरो बिनानावखौबो हाबा हरबाय माने न'आव गथ' साब्रैखौ लानानै अरायबो हारसिं जानानै थायोमोन स' बेबायदिनो मा खालामोन समखौ हगारनो थाखाय पाबजि गेलेयोमोन दा जाथायाव बे टुइस्टआ फैबाय माबायदि सचिन मिनाखौ लोगो मोनखो सचिन मिनाखौ लोगो मोनदो बोरै पाबजि गेलेनानै स' पाबजि गेलेनानै पाकिस्ताननिफ्राय इन्डियाव फैनाय जाथाया बिसोरल' नङा आरो गोबां बेबायदि जाथाय दङ पाबजिनि थ्रुयै इन्डियाव गोबां बेबायदि पाकिस्तानी सिख्लाफोरा बेबायदि फैदों आरो सोरबा हानि ट्रेप खालामदों सोरबा रियेलावनो हाबा जाफैदों बेबायदि गोबां जाथाय नोंथांमोना थारैनो जुदि सार्च खालामबा मोनगोन इन्टारनेटआवबो बहुत मोनगोन स' बेबायदि माने लोगो मोनलायबाय आरो बे जाथाया प्राय जादों 2019 मायथाइनिफ्रायनो बेबायदि जों मिथिनो मोन्दों नाथाय एक्जाक्ट मोजाङै माने बिथांमोना सिनाखि जानायखौ जों मिथिनाय बादिब्ला 2020 मायथाइ होननानै बुंदों स' सीमाया बुंनाय बादिबा 2020 मायथाइ बेबायदि नांलाय खमलाय बायदिसिना बेबायदिनो नर्मेलि 2019 निफ्राय मा जाबाय 2023 मायथाइसिम सोलिबाय थाबाय नाथाय बै समाव सचिन मिनाजों बिसोरनि रिलेशनशिपआ लासै लासै बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांबाय थादोंमोन नाथाय बे बाथ्राखौ गुलाम हायदरा मिथियाखैमोन माने दासिम जों निउसाव नुनाय बादिब्ला मिथियाखैमोन आरो नाथाय 2023 मायथाइनि जेब्ला मे मासआ फैयो प्राय 8-9 बै सानखालि मे मासनि 8-9 सानखालि माने बे मायथाइनि 8-9 मे खालि जेब्ला फन खालामबाय सानसेखालि गुलाम हायदरा स' फन खालामनायाव सीमा हायदरा फन हमाखैमोन बेबायदिनो साननै जालांनायनि उनावबो जेबो फन हमिखाय दाउट जाबाय बियो गावनि गथ' गथायजों लोगोसे माने सीमाया मा जाखो माबाफोर जाबाय मोनसे गिनाय फैबाय आरो गुलाम हायदरा स' गुलाम हायदरा मा खालामबाय गावनि बिमा बिफाखौ फन खालामबाय फैनानै कराचियाव फैनानै खबर लाफैनो होबाय जेक'क'आबादनिफ्राय आरो बेबायदि खाथि खाला सिनायनाय मानसिफोरनियावबो सोंहरबाय नाथाय बेनि जेबो खौरां मोनाखिसै जेब्ला बिफाया फैनानै सोङो जे मा जादों सीमाया बहा थांदों सोंब्ला खिन्थाबाय बिगोमाया खिन्थाबाय माने जाय न'आव भारा थायोमोन बै मालिका खिन्थाबाय जे साननैसो सिगांनो न'आव थांदों न' लुनो थाखाय हा बायनायनि बायदिसिना बाथ्रा बुंदों बेबायदि बायदिसिना खिन्थाबाय माने थगायनानै थांदों आरो बिगोमाखौ बै समाव बियो नेपालसो सफैनानै दंमोन सीमाया माने बिथाङा बुंनाय बादिब्ला सिन्ध नालाय बिथांनि न'आ सिन्धआव माने हा बायनो थांदों न' बायनो थांदों बायदिसिना बेबायदि खिन्थाना थांदोंमोन आरो उनाव मिसिं कमप्लेन लेटार लिरनायसै पुलिसनियाव कराचिनि मोनसे पुलिस थानायावनो मोनसे मिसिं कमप्लेन लिरनाय जायो माने एफआइआर होनो थाखाय नङा जास्ट मिसिं कमप्लेन आरो जे न'खरनिफ्रानो सेस्था खालामग्रोगोन नागिरना दिहुननो नाथाय बेबायदि कमप्लेन लेटार होसेयावबो दिनैनि तारिखहालागै थांनाय साननैसो सिगांहालागै पाकिस्तानाव बिथांमोननि जेबो नागिरना मोननाय जायाखै माने गथ' गथायजों लोगोसे हिनजावै माने गायब स' अद्भुत डेट मिन्स पाकिस्तानाव माने साननानै लादों बे गोमाबाय सोरबा बुथारखोमाबाय बेबायदि जाबाय नाथाय जेब्ला इन्डियानि मेडियाफोरा बेखौ निउस चेनेलाव फोसावनाय लोगो लोगो पाकिस्ताना माने शक जायो जे पाकिस्तानाव जेब्ला नुजाबाय अब्लानो आसरित जाबाय सीमा गुलाम हायदरा पाकिस्तानाव गैयानोखा इन्डियाव सफैनानै दं स' बिथाङा माबायदि इन्डियाव सफैखो बेखौ आं नोंथांनो खिन्थागोन माबायदि पाबजिया सानै सुबुंखौ बेबायदि लोगो मोनलायनानै मोजां मोनलायनायनिफ्राय आरो मोनथाम मोनब्रै हादरनि सिमाखौ बारनानै जोंनि इन्डियानि उत्तर प्रदेशसिम दिल्लीसिम बोरै सफैखो बेखौ नोंथांमोना खिन्थागोन सीमाया सचिनखौ लोगो मोनदों माने भार्चुवेल दुनियाव लोगो मोननाय दिननिफ्रायनो ओरैबायदि मोनसे कनफिडेन्स फैबाय बिनियाव जायखिजाया राहायै हिन्दुस्तानाव फैनानै थाफैगोन सचिनजों संसार जाफैगोन बेबायदि सिमां नुदोंमोन आरो बिनिखायनो ओरैबायदि जोङो दासिम मिथिनाय बादिब्ला जाय सानखालि बेबायदि फन खालामदोंमोन 8-9-10 नि गेजेराव 8 तारिखसोआवनो बियो मा शारजासिम थांदोंमोन शारजाया बहा नोंथांमोना मिथिगौ इउनाइटेड आरब एमिरेट्स स' इउनाइटेड आरब एमिरेट्सनि शारजासिम सहैदोंमोन मानोना बिथाङा बुंनाय बादिब्ला सीमा हायदरा बुंनाय बादिब्ला इन्डियाव फैनायनि भिजा बिथांनो होआखैमोन नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना ला पाकिस्ताननि सुबुंफोरा
साधारन सुबुंफोरा गोसोबानो इन्डियायाव फैनो हाया गोबां खस्थ' खालामनानै गोबां माने प्रब्लेमनि गेजेरजोंसो भिसा मोननो हायो इन्डियायाव फैनो थाखाय नाथाय VIP लेभेलनि सुबुंफोरा इन्डियायाव फैनाया जेबो प्रब्लेम गैया नाथाय बेबायदि जोबोर ल' लेभेलनि सुबुंफोरा साधारन सुबुंफोरा इन्डियायाव फैनाया एसेबां इजि नङा स' बिथाङा बुंनाय बायदिब्ला इउटिउबाव सार्च खालामदोंमोन बेबायदि गुगोल सार्च खालामदोंमोन खालामनानै मिथिनो मोन्दोंमोन जानो हागौ सोरनिफ्रायबा सोंनानैबो मिथिदोंबो जानो हागौ जे इन्डियायाव माबोरै हाबनो हायो जुदि भिसा मोनाबा फ्रेन्ड्स बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन जोंनि इन्डियायाव हाबनायनि सबसे इजिसिन लामाया मा जोंनि इन्डियायाव हाबनायनि सबसे इजिसिन लामाया जाबाय मोनसेया जाबाय नेपाल आरो मोनसेया जाबाय भुटान स' नेपाल आरो भुटाननि सुबुंफोरा जोंनि इन्डियायाव फैनो थाखाय जेबो भिसानि गोनांथि गैया जेबो पासपर्टनि गोनांथि गैया स' मोननैसो डकुमेन्टस थाबानो जाबाय बे डकुमेन्टसखौबो मोजाङैसो चेक खालामबावा बिनिखायनो सीमा हाइदरा फेक डकुमेन्टस होनानै बेबायदि माने इन्डियायाव फैनो हानायखौ नोंथांमोना थारैनो मिथिदों स' नेपाल आरो भुटान बर्डार ओरैबायदि परास ओरैबायदि माने गब्लं जेथिं बिथिं माने हाबनो हायो ओरैनो बुंगोन स' बेबादिनो बे एडभान्टेजखौ इउटिउबनि थ्रुयै मिथिनानै बिथाङा गिबियावनो मायाव थांदो इउनाइटेड आरब एमिरेट्सआव थांदो शारजानिफ्राय बिथाङा नेपालनि फ्लाइट हमदों आरो नेपालनि काठमान्डुनिफ्राय प'खरासिम थांदों प'खरानिफ्रायथ' डाइरेक्ट बास सोलियो जोंनि इन्डियायाव आरो दिल्लीसिम बासजों फैनानै आरो ग्रेटार नयडानि मोनसे जायगायाव दं दा बिथांमोना आरो जाय न'खराव दङ बे जाबाय सचिन मिनानि न'खर आरो बैहाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों माने जुदि भारत सरकारा बिनि सायाव जाजखौ जुदि कमप्लिट खालामखांनायाव जुदि बिथांखौ जुदि ग्रिन सिगनेल होयोबा बिथाङा इन्डियायाव थानो मोनगोन अब्ला बिथाङा हाबा जानानै संसारबो जानो हागोन न' डाउट जुदि बिथाङा जेबो जासुस नङा होननानै जुदि प्रुफ जायोबा बिथाङा इन्डियायाव थानो मोनगोन बे बाथ्राया रोखा नाथाय जुदि जासुसबाथ' बिथाङा जेलाव थानांगोन स' बे भारत सरकारनि आखायाव बिथाङा बुंदों इन्डियायावनो थैगोन इन्डियानि जेलावनो थागोन थेवब्लाबो पाकिस्तानाव थाङा थेवबो पाकिस्तान थाङा बेबायदि बिथांनि बुंनाय नाथाय समाजसो खिन्थागोन बिथाङा बेयाव थानो मोनगोन ना पाकिस्तानाव थांफिननो गोनां जायो दासिम बिथांनि सायाव जेबो प्रमाण पत्र मोननाय जायाखै बिथाङा जासुस जानो थाखाय संगालि जानो थाखाय जिखिनि बिथांनियाव प्रुफ नांगौ बेखौ मोननाय जायाखै माने बिथांनि जेबो माने बेबायदि जेबो इन्टेलिजेन्सनि लेभेलजों लोब्बा थानाय जेबो बेबायदि प्रुफ मोननाय जायाखै बबेखानि ओरैबायदि शकिं जि बिथाङा कमप्लिटलि हिन्दी रायनो रोंगो जोबोर मोजां हिन्दी रायनो रोंगो आरो बिथांनि जि बुंनाय स्टाइल बेबो माने उर्दुनि बांद्राय झलक गैया माने बांसिन हिन्दी स्टाइल बिथाङा हिन्दी वर्डखौनो बांसिन बुंदों आरो ससियेल मिडियायाव बा बेबायदि मिडियाफोरनि सिगाङाव जाबायदि बिथाङा बाथ्रा लाखिदों सासे टेलेन्टेड इन्टेलिजेन्सनि सुबुङासो बेबायदि लाखिनो हायो माने बेखौ बुंनो नागिरदों जोंनि एजेन्सिफोरा मानसिफोरा स' बिथाङा एसेबां मोजां हिन्दी बोरै रायनो रोंखो बिथाङा मोनसे दलिल लिरदों मा बिथांनि दलिला जाहैबाय सचिनजों रायलाय हिन्दीखौ बेबायदि रायनो रोंदों आरो लोगोसे बिथाङा एसेबां नेसनेल मिडियाफोरा थांना बिथांखौ मोगा मोगि लादों इन्टारभिउ लादों बेवहायबो बिथाङा ओरैबायदि माने फिननाय होदों बे आसरित आरो बेखौ नुनानै जोंनि इन्डियानि सुबुंफोरा जोबोर गोमोहाबदों नाथाय पाकिस्ताना ओरैबायदि बुंबाय थादों बे जाबाय इन्डियानि एजेन्ट आरो इन्डियानि खायसे सुबुंफोरा बुंबाय थादों सीमाया जाबाय पाकिस्ताननि सासे जासुस नाथाय जासुस जानायनि रियेलाव बुंनो थाङोबा दासिम जेबो प्रुफ मोनाखै नाथाय बिथाङा जायफोर खामानिखौ मावदों बे जोबोर इलिगेल मोनसे हादराव बेबायदि विदाउट भिसा बेबायदि हाबनाया पसिबल नङा बे इलिगेल आयेन बेरेखा बिथाङा आयेन बेरेखा खामानि मावनाया बे बाथ्राया रोखा आरो लोगोसे सचिनाबो मोनसे आयेन बेरेखा मावदों मानोना बिथांखौ नेपालनिफ्राय इन्डियायाव एन्ट्रि जानायाव मा खालामदों बिथांमोना मोनसे फेक डकुमेन्ट बानायदों माने फेक डकुमेन्टआ ओरैबायदि जि प्रमाण पत्र आधार कार्ड बा बायदिसिना बेवहाय मा खालामदों बिथांमोना सचिननि नामखौ होदेरदों माने बिथांनि जि आधार कार्ड बेवहाय सचिननि नामखौ एड खालामनानै माने हाजबेन्डनि नामखौ खालामनानै होबाय फेक डकुमेन्टस बेयो स' बेबायदि एड खालामदों नङाबाथ' इन्डियायाव हाबनोबो हाया नालाय बर्डाराव चेकिं जाया नङा जायोबो नाथाय बेबायदि फेक डकुमेन्ट बानायनानै बिथांमोना हाबबोदों बायदिसिना फेक डकुमेन्ट बानायदों मिडियाफोराव बायदिसिना खोथा ओंखारबाय थादों नाथाय गोरोबलायाखै बेनिखायनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ बुंजोबा नाथाय जोबनायाव आं नोंथांमोननो थारैनो खिन्थागोन मा बिथिङा जोंनि भारतनि इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरखौ बेबायदि शक खालामदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन दा नोंथांमोना फ्रेन्ड्स बुं मा बेयो मोनसे पिआरनिल' मामला मा बेयो मोजां मोननायनिल' मामला ना बेयो जासुस ना आइएसआइनि जासुस नामा ना पाकिस्तान आर्मिफोरनि जासुस मानोना बिथांनि फंबाया पाकिस्तान आर्मियाव साख्रि मावो होननाया माने जोबोर मोनसे शकिं बिसय मानोना पाकिस्ताननि आर्मिफोरा इन्डियानि माब्लाबा मोजांखौ सानफेराखै दिनैसिम आरो जायखिजाया राहायै इन्डियानि गेदेमा सुबुंफोरखौ सोरबा जोबोर हाइ लेभेलनि मानसिफोरखौ हानि ट्रेप खालामनानै बेबायदि खैफोदाव गोलैबाय थानो नागिरदों थांनाय समफोराव अग्नि 6 अग्नि 5 ब्राह्मस मिसाइल बेबायदि गिलु बालु वर्ल्ड क्लास मिसाइलनि माखासे फोरमानफोरखौ माखासे टेक्न'लजिनि जों रिलेटेड थानाय खायसे बाथ्राफोरखौ हानि ट्रेप खालामजानानै पाकिस्ताननो शेयार खालामनाय बाथ्रायाबो ओंखारना फैदों मोगथाङाव आरो बे साइन्टिस्टआ दा एरेस्टबो जाबाय
स' बेबायदि जाथाया गोदोनिफ्रायनो जाबाय थादों इन्डियायाव। स' पाकिस्ताना हानि ट्रेप खालामनायनि मोनसे आं मिथिनायावथ' मोनसे इउनिभार्सिटिबो दं होनना मिथिनो मोन्दों, कलेजबो दं होनना मिथिनो मोन्दों। मानोना जों मिथिनाय बादिब्ला बै कलेजाव बै इउनिभार्सिटियाव जोबोर महर गोसा बेबादि स्टुडेन्टसफोरखौ गार्ल्स स्टुडेन्टफोरखौ बेबायदि हानि ट्रेपनि थाखाय ट्रेनिं होयो बेबायदिबो जों मिथिनो मोनो। स' पाकिस्तानाव बेबायदि मोनसे इनस्टिटिउटआनो दंखायनो आरो बिनि गार्ल्सफोरखौ बांसिन बे खामानियाव इउज खालाम बेबायदि जों मिथिनो मोनो। बेनिखायनो मोनसे सासपेक्ट सृष्टि जादों मा थिग बिबो हानि ट्रेप खालामदों। बेबायदि हानि ट्रेप खालामनानै सचिनजों हाबा जानानै इन्डियायाव थानानै खै बोसोरमाननि उनाव जुदि इन्डियानि एगेन्स्टआव देशद्रहि जुदि खामानि मावोबा मा जागोन बेखौबो साननांगौ दं। मानोना दिनैनि प्रेजेन्ट सिचुवेसनखौल' सानबा जाया, जों फिउचारखौबो साननांगोन। लोगोफोर, बिनि स्ट'रिया दासिम कमप्लिटेड नङा। मानोना बिनि स्ट'रिया जोबोर गोलाव। बे स्ट'रिफोरखौ आं नोंथांमोननो समजों लोगोसे हायोबा खिन्थालांबावगोन। दिनै आं नोंथांमोननो स्ट'रिखौ खिन्थाजोबा। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथाङा मा इन्डियायाव थानो मोनगोन ना इन्डियाखौ नागारनानै थांफिननो हागौ। दा उत्तर प्रदेशनि पुलिसा जाज खालामबाय थादों, खायसे खायसे जायगानि पुलिसफोरा जाज खालामबाय थादों। बै जाज बादियै ओरैबायदि मोनसे बाथ्राया ओंखारनानै फैदों। बे बाथ्राया जाहैबाय मा, जुदि बिथाङा जेबो प्रुफ जाया जे बिथाङा जुदि इन्टेलिजेन्स नङा होननानै जुदि प्रुफ जायो, माने इन्टेलिजेन्सनि मानसि नङा होनना जुदि प्रुफ जायो, पाकिस्ताननि जासुस नङा होनना जुदि प्रुफ जायो, अब्ला मोनसे अपसन थागोन। बिथाङा आपिल खालामनो हागोन हाबा जानानै जेन इन्डियायाव थानो मोनो। माने सचिन आरो बि सानैबो आपिल खालामनो हागोन। बबेखानि सचिना आपिल खालामनांगोन। स' आपिल खालामनानै जुदि कर्टआ गनायबा बिथांखौ हाबा खालामनो मोनगोन। थानाय थायैया उननि बाथ्रा, नोगोरारि मोनगोन ना मोना बे उननि बाथ्रा। नाथाय हाबा खालामनानै थानो मोननाय मोनिनि डिसिसना जागोन। नाथाय जुदि ओरैबायदि जायोबा जे बे हाबाया गनायथि मोना, हमना ला नेपालाव जादों होनना बुंदों बिसोर हाबाखौ, जुदि नेपालाव जानाय हाबाखौ भारत सरकारा जुदि गनायाबा अब्ला फिन बिथांमोना नियम नितिनि गेजेरजों इन्डियायाव हाबा जाफिननोबो नांगोन। स' बेबादि आरो लोगोसे जुदि बेवहायबो जायाबा बिनि पावारा थागोन भारत सरकारनि आखायाव। भारत सरकारा बिथांखौ लाखियो ना हगार हरफिनो ना जेलाव दोनो, बे भारत सरकारनि आखायाव थागोन। स' बे जाबाय लास्ट अपसन। नाथाय जेबो जुदि गोरोन्थि मोनाबा थारैनो बिथांमोना आपिल खालामनो हागोन। आरो बै आपिल खालामनायाव जुदि भारत सरकारा सानोबा जेबो दाय गैया, अके ओरै होनना बुङोबा बिथांमोना खिन्थु थानो मोनगोन। ना नोगोरारिखौ मोनगोन ना मोना बेयो उननि बिसय जागोन। सासे सुबुङा गुबुन हादरनिफ्राय भारताव फैयोबा नोगोरारि मोननायनि सिस्टेमा माबायदि बेनि सायाव आंहा नलेज गैया, थानायबा आं बुंगौमोन। स' हाबा जानाय सासे आइजोआ माबायदि भारताव नोगोरारि मोननो हायो बेखौ माने नोंथांमोना निस्सय ल'नि बिजाबफोरखौ फरायबा मिथिगोन। नाथाय सासे सुबुङा बेसेबां बोसोर भारताव थायोबा नोगोरारि मोननो हायो बेबो मोनसे आलादा बिसय। स' बिथाङा इन्डियायाव नोगोरारि मोननाया उननि बाथ्रा, नाथाय थाथ'नो मोनगोन ना मोना बे साननो गोनां बिसय। दा माने बिथाङा जुदि थारैनो जासुसबाथ' जेलाव थाखानांगोन, बे बाथ्राया रोखा। आरो गथ'फोरखौ मा खालामफिनगोन, पाकिस्तानाव डिपर्ट खालामफिननाय जागोन बागा बर्डारनि थ्रयै। नाथाय जासुस नङाबा बिथाङा आपिल खालामनो हागोन। बा बिथाङा नोगोरारि मोनाबाबो हिन्जाव जानानैथ' थानो मोनगोन सचिननि, जुदि बिथाङा जेबो दायनिगिरि नङाबा। नाथाय बिथाङा नोगोरारि हिसाबै नङाबाबो शरणार्थी स्टाइलाव थानो गोनां जानो हागौ। न' डाउट बिथांनि न'आवनो थानो मोनगोन, नाथाय बिथांनि स्टेटासा जागोन शरणार्थी, बेबायदिबो जानो हागौ। स' बेबायदि अपसन दङ इन्डियायाव थानायनि। स' फ्रेन्ड्स, स्ट'रिया जोबोर गोलाव जाबाय। नाथाय नोंथांमोन खिन्थागोन मा जाहोननि थाखाय बेनि सायाव गोबां सासपेक्ट जादों, गोबां डिबेट जादों। जायफोरा खुगा बुंनानै आदार जायो बिथांमोननि थाखायथ' निउस मिडिया मोनसे बरिया मोनसे टपिक जादों जे जासुस होनो, सोरबा जासुस नङा होनो, बायदिसिना सोरबा होनो प्रेमनि मुद्दा, माने प्रेम, सोरबा प्यार महाबातनि इश्कनि मोनसे जाथाय होनना बुङो। बे जेबो जासुस तासुस मोनबो नङा। नाथाय बिथांनि सायाव सासपेक्टआ मानि थाखाय जादों दासिम मेडियायाव ओंखारनाय बायदिबा नोंथांमोननो खिन्थागोन मा जाहोन बिथांनि सायाव बेबायदि गिलु बालु सासपेक्ट जानाया। मानोना बिथांनियाव मोनथाम फेक आधार कार्ड मोननाय जादों। फेक आधार कार्ड, बबेखानि इन्डियायाव एन्ट्रि खालामनो थाखाय बै फेक आधार कार्डखौ जानो हागौ बानायाबा बिथाङा सचिनजों फैफानोबो हानाय नङामोन खोमा। आरो लोगोसे बिथांनो मोनदों मा, मोनद' पासपर्ट मोनदों। बे पासपर्टआ बबे जायगायाव थांनाय, माब्लानि, बबेनि, बेसेबां समनि, बेफोरखौ माने मेडियायाव फोसावाखै। मोनद' पासपर्ट मोननाय जादों। आरो लोगोसे आधार कार्डआव एडिट खालामनानै सचिननि मुंखौ होदेरनाय जादों। आधार कार्डआव सचिननि मुंखौ होदेरदों, बधाय हासबेन्ड हिसाबै होदेरनाय जादों। आरो लोगोसे मोनसे गिनलागाया जाहैबाय बिथांनि बिफङा, सीमानि फंबाया पाकिस्तान आर्मियाव साख्रि मावो। हावलदार रेंक होननानै बुंदों बिथाङा। स' हावलदार रेंकआव पाकिस्तान आर्मियाव साख्रि मावो। आरो बे इन्डियानि थाखाय मोनसे टेनसननि बिसय, न' डाउट। माने नुनायाव जोबोर सिम्पलबाबो एसेबां सिम्पल नङा। स' जासुसफोरा बेबायदि माखासे बेबायदि एक्टिं खालामनानैबो गोबाव बोसोर संसार जानानै थानानै जोबथारनायाव गावनि हादरनि थाखाय खामानि मावनाय बेबायदि गोबां रेकर्ड दं। बिथांनियाव दासिम 4 मबाइल मोननाय जादों आरो मोनसे
मबाइला बायनाय आरो बे मबाइला जाहैबाय मा पाकिस्तान इउज खालामनाय मबाइल आरो सिम कार्डबो मोनदों मोनसे सिम कार्ड मोनदों आरो मोननै VCR केसेटबो मोननाय जादों बबेखानि जोंनि इन्डियायाव VCR केसेट इउज जाया आथिखालाव स' VCR केसेटआ पाकिस्तानाव इउज जायोना जाया आंथ' मिथिया नाथाय VCR केसेट मोननै मोनदों होनना बुंदों आरो मिथिनाय बादिब्ला माखासे माने साटफोरखौ डिलिट खालामदों मेसेजफोरखौ डिलिट खालामदों बेबायदि मिथिनो मोनदों ससियेल मिडियायाव बेबायदि जि साटिं खालामदों बै साटिंनि माखासेखौनो बांसिनखौनो डिलिट खालामदों होननानै मिथिनो मोनदों स' मानो बेबायदि डिलिट खालामदों बेखौ रिक्रिएट खालामफिनबा मा मिथिगोन दासिम जा सोलिबाय थादों मानोना बिथांनि गासै डकुमेन्ट्सखौ माने पुलिसा लाखिजोबदों आरो इन्टेलिजेन्स एजेन्सिया इन्डियानि माने क्रस चेक खालामगासिनो थादों बिथांनि फन नाम्बार होनायफोरखौ क्रस चेक खालामदों बिथांनि बाय बागि पाकिस्तानाव गासैनिबो क्रस चेक खालामनानै नाथाय दासिम जेबो बेबायदि डिमेरिट्स मोननाय जाथ'वाखै बिथांनि लोगोआव 7 गथ'नि बार्थ सार्टिफिकेट मोननाय जादों बबेखानि बिथांनि लोगोआवथ' 7 गथ' दङ बे जेबो गेदेर इस्यु नङा आरो बयनिख्रुइ आसरिता जाहैबाय बिथाङा एसेबां थाबनो एसेबां बरियासे इंराजि बोरै फरायनो रोंखो इंराजि बुंनो बोरै रोंखो आरो बिथाङा बुंनाय बादिब्ला 5 थाखोल' पास जानाय नाथाय 5 थाखोल' पास जानाय मानसिया बेबायदि मबाइल कम्पिउटार लेपटप माबायदि सालायनो रोंखो बेबो आसरित आरो लोगोसे बिथांनि पाकिस्ताननि जि फन बेयो मानो बायखो पाकिस्तान वाला फन क्यों टूटा मानो बायखो बे फना बेनि जाहोना मा मानो बेबायदि डिलिट खालामदों बेनि जाहोनफोरा मा आरो लोगोसे बिथाङा इंलिश हिन्दी पाकिस्तानाव नोंथांमोना मिथिगौ उर्दु सोलियो बबेखानि आं बेखौ गेदेर इस्यु होनना साना पाकिस्ताननि मानसिफोरा हिन्दी सोलोंनाया आंनि बादिबा 15-20 दिननि खामानि मानोना उर्दु आरो हिन्दी 90% सेम ग्रामारफोराबो सेमानो मोनफा मोननैल'सो वर्डआ मा आरबिक सोदोब हाबदेरनाय बबेखानि हिन्दीयावथ' बेबायदि सोदोबा इउज जायो बेनिखायनो बांद्राय आं बेखौ आसरित सानाखै बबेखानि पाकिस्तानी जासुसफोरा बेबायदि हिन्दी लेंगुवेज सोलोंनानै हिन्दीखौ फ्लुएन्ट खालामनानै इन्डियायाव हाबफैयो बे बाथ्रायाबो रोखा बेनिखायनो मोनसे सासपेक्ट सृष्टि जादों बिथाङा एसेबां थाबनो एसेबां मोजां हिन्दी 5 थाखोसिमल' फरायनाय मानसिया माबोरै फरायनो रोंखो बुंनो रोंखो आरो लोगोसे बिथाङा माबोरै एसेबां मोजां इंलिश बुंनो रोंखो आरो सबसे आसरिता जाहैबाय नेपालाव सहैनानै बबेनि सिम मोनखो बोरै मोनखो एसेबां थाबनो सिमखो नेपालाव सोर दं मा नेपालाव थानाय पाकिस्ताननि स्लिपार सेला बे सिमखौ होदों स' बायदिसिना गोबां सासपेक्ट जोनोम जादों स' दिनैनि स्ट'रिया बेखिनियानो बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना स्ट'रिखौ खोनानानै माबायदि मोनखो माबायदि पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव फैनो भिजा मोनैनि थाखाय पाबजि वाला प्रेम पाबजिनिफ्राय प्रेम जानानै बै बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थाखाय पाकिस्ताननिफ्राय इउनाइटेड आरब एमिरेट्सनि पासपर्ट भिजा लानानै बैसिम थाङो आरो बै भिजाखौ ओरैबायदि बुंनांसिगोन जों माने मोनसे इन्टेलिजेन्ट सुबुंनि खामानि होनना बुंनांगोन आरो बिनिफ्राय नेपालसिम फैयो मानोना बिथांनियाव नेपालनिबो भिजा दंमोन नाथाय नेपालनिफ्राय इन्डियायाव ओरैनो हाबनो मोनो गेट पास लानानै बे बाथ्राखौ बिथाङा इउटुबनिफ्राय मोनदों होनना बुंदों ससिना खिन्थादों होनना बुंदों नो डाउट इन्डियान मानसिफोराथ' मिथिगो नाथाय सासे न' सिंनिफ्राय ओंखारि बेबायदि आइजोआ हाउस वाइफआ माबायदि मिथिगो बेबायदि जाथायखौ सासे 5 थाखोसिमल' फरायनाय सुबुङा स' बे जोबोर आसरित स' बेबायदिनो इन्डियायाव एन्ट्रि खालामो आरो इन्डियायाव एन्ट्रि खालामनो थाखाय फेक आधार कार्ड बानायो आरो सचिननि नामखौ बैहाय एड खालामनानै होयो गावनि हासबेन्ड हिसाबै स' अद्भुत स' नोंथांमोना साननानै माबायदि मोनखो बेखौ मा बिथाङा पाकिस्तानी जासुस ना बिथाङा आसोलावनो प्यार महाबादनि सासे अद्भुत सुबुं नोंथांमोना कमेन्टआव लिरनो दाबाव